दा ओरैबायदि जाबाय जेनाखि BPFनि मानसिफोर बे माइ सिङाव थानाय ना मावाया दै सा रोनावलाबायो नै बेफोरबायदि रोनाव जोब्बाय। हेलौ रायजोफोर, नै बेंग्लाया दिनै गग्लस गोसोम हमलायनानै ओंखारदों। आं मानो मिनो ओंखारदों दिनैहायलाय? आंखौ मोनसे फेसबुक पेज आइ लाभ BPF होननायाव ओरैबायदि पस्ट होदों आंखौ हारसानि खोथा लिरलायनानैहाय। नाथाय बे भिडिअनि सिङाव मा दं नोंसोर मिथिगौ? बुरबकफोर, मा नोंसिनि बेबायदि माने सोरनि पार्सनेलाव मा दङ बेखौ इलु बै दैज्लां बोथोराव अखा हानायजों हा गिसि जानायजों सस्रमाया ओरै उदखावबायोना, थिग बे रोखोमनि नोंथांमोनाबो दा बे पलिटिकेल इस्यु समावहाय माने सोरनि पार्सनेलाव मा दं मा गैया बेखौ इलु इला नायगासिनो दं आरोखि। नाथाय बे भिडिअनि सिङाव मा दङ नोंथांमोना बुजिदों? बे भिडिअआ खय मासनि भिडिअ नोंथांमोना नायदों बिनि डेटखौ? अब्ला नै दानि भिडिअब्ला नोंथांमोना नुगौमोन नामा अर सायलायनाय? बियो गोजां बोथोरनि भिडिअ, 3-4 माससो जाबाय बे भिडिअआ। दिनैहाय बे भिडिअ आङो देखायदोंमोन सासे एक्स एनडिबिनि बिथांनि रिहेबिलिटेसन मोननाय 3 लाख मोननाय 3 लाख। दा बे फैसाखौ दा बिथाङा आंखौ बुंदोंमोन बे फैसाखौ दिन्थिदोब्रा, बेजोंसो भिउ मोनगोन, इउटुबनि मोननाय होननानै खोन्थादो होननानै बे फैसाखौ आंनि आखायाव गथायदोंमोन। ओमफ्राय बेयाव ससे रिल्स बानायनाय जादों। दा नैबे भिडिअखौ लानानैहाय मोनसे आइ लाभ BPF होननाय फेसबुक पेजावहाय ओरैबायदि इउपिपिएलनि मोनजादों मादों, ओरैबायदि हारसानि खोथा रोंनानै माबायदि इउपिपिएलनि मानसिफ्रा माबायदि नै ओरैबायदि नै जाम्बा जादों नामा नोंसोरलाय? इउपिपिएल सरकारा सलायनानैहाय बोसोरबायानो जायाखै दाबो। बाप दानो नोंथांमोना ओरैबायदि खालाव खासाव मोनजायैनि गासैबो जेसेबांनाखि खोथा बुङो नै ओरै नांगौ बिसोरनो ओरैनि थाखायल'। बेबायदि पलिटिकेल समाव सोरबाया हारिनि खोथा, जाथिनि खोथा, दंस' जानायनि खोथा, लस जानायनि खोथा, हारिया जोबनायनि खोथा नै बेफोरबायदि रायलायदोंब्ला दा फोथाय रायजोफोर, गासैबो जेसेबांनाखि थिफुला खोथा बुंदोंना नै ओरै नांगौ ओरै सरकारा सोलायबाय, इउपिपिएल फैबाय, दा 4 बोसोरबो जायाखै दानो ओरैबायदि जाबाय बिसोर गोदाव सोराव। नागिर इलु इला नंखायखौहाय बानसावनो नाङा, मिथिबाय? आङो नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिगासिनो दङ। दा ओरैबायदि जाबाय जेनाखि BPFनि मानसिफोर बिथांमोना बै दैज्लां बोथोरावहाय जों माइ गायखांजोबनानै माइयावहाय दै सोबाय थायो दा, बे दै सोबाय थानायजों माइया गायखांनानै 2-3 मास जाला गोसोम जाबोयो। अब्ला सान्दुङा थिं दुङो। सान्दुं थिं दुंनायजों बे माइ सिङाव थानाय ना मावाया दै सा रोनावलाबायो। नै बेफोरबायदि रोनाव जोब्बाय। जायनाखि बे पेजखौ सालायो, साबायखर नोंथां, आं भाइराल जाफेरनो मोनथाराखैमोन। दा नोंनि पेजनि थ्रुयैहाय आङो भाइराल जाबाय। उमुक सोरखारनिफ्राय एथ' मोनजादों, नै थाखा दिन्थिदों। साबायखर। माबा सस्रमा उदनाय बायदि ओरै उदखावलांनाय बायदि माबा मालायनि पार्सनेल डाटा नागिरनानै भाइराल खालामनाय मानाय बेखौल' मोजाङै सोलोंना लाबाय नोंसोरो। आङो राव पार्टिखौबो बखिनो गोसो गैया, खिन्थु दिनै बखिबाय। नै बेनि खेथ्रआव नैबे फैसानि सिङाव मा दङ नोंसोर मिथिदों, बेखौ बिजिरदों? सोरबानि बे फेसबुकआव भिडिअआव फैसा नुब्लानो इउपिपिएल सरकार हरनाय जायो। बिजिरनानै नायोब्ला बिराद गोरोन्थि दंलै नोंथांमोननिया। बेफोरबायदि सर'खौ गार। माबा सस्रमा उदखावलांनाय थां माथां मालायनि पार्सनेल डाटा नागिरनायहाय बेफोरबायदि भाइराल खालामनाय नोंसिनावसो नुयो, सोरनावथ' नुयो? रावनावबो नुवा। खालि बे BPF पार्टिनि माबा फेसबुक पेजनो मानो बेयावल' बेफोरबायदि भाइराल जानाय मा जानायखौ नुनो मोनो। बे भिडिअआ मामोन आं अरिजिनेलखौ नोंथांमोननो देखायगासिनो। नैबे भिडिअआनो नोंथांमोना नुदों बेवहाय अर सायनाय। मोजाङै ध्यान खालाम आरो बाथ्राखौ खोनासं। ओरै फै ओरै दै ओरै 1 2
तीन चारि पाँच छय आयु मोनसेयाव 50,000 दङ सानदो नै 1 2 3 4 5 6 बेसेबां दं इयावलाय बेखौ लायनानै दासो सफैदों न'आवहाय बेसेबा गोजान जायोना बेनो आरो नैबे जाबाय नैबेफोरबायदि लिरनानै आंखौ पस्ट होदों I love BPF फेसबुक पेजआवहाय ओरै फै ओरै दै ओरै 1 2 3 4 5 6 आयु मोनसेयाव 50,000 दङ सानदो नै 1 2 3 4 5 6 बेसेबां दं इयावलाय बेखौ लायनानै दासो सफैदों न'आवहाय बेसेबा गोजान जायोना बेनो बिदा लाबाय आं बेयावनो